अबथिरा समाव जिउआ गोमालांबाय बेनि थाखाय बिथाङा गावनि फिसायनि आगदा आथिंजों माने गावनि सिन्दुरखौ खोमोरलांगोन। तो हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि फुड ब्लग एडिशनाव दिनै आरो खनसे फिनसे बरायफिनबावबाय गाइस गोदान मोनसे भिडिअआव। तो गाइस दायो नै एकदम गानफब जोमफब होननांसिगोन आरोना दिनै मा बुंनो उपाय गैया। आं माने मियानि जिथु भिडिअ बानायदोंमोन ना गोरबो मोननाव थांनानै आरोना बिसोरनि बिफा रुंसारि जानायाव, ओमफ्राय बेयाव आंहा मोनसे बुस्थुआ थालांदो जे भिडिअ क्लिप्सआ दे आं बे भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोननो देखायनो नागिरदों जितु बिसोरनि आयं बुरै माने गोरबोनि बिमा आरोना। तो बेनि जितु सिन्दुर खोमोरनाय मोनसे बिदिनो बिसोरना रायजोनि माबानिफ्राय बिदि हाबाफारि थाखाय नङा होमबा, जेनेबा गावनि फिसाय रुंसारि जायोबा बेयाव सिन्दुर खोमोरनाय। तो बे मोनसे बुस्थुआ आंना थालांदो दे भिडिअ क्लिप्सआ। तो बेखौ नोंथांमोननो देखायनो नागिरदों, नोंथांमोनहा नायलांदो बे भिडिअखौ दे। बे मान खालामनायजों लोगोसे जिहेतु देग्लाय बा नैबे अबथिरा समाव जिउआ गोमालांबाय बेनि थाखाय बिथाङा गावनि फिसायनि आगदा आथिंजों माने गावनि सिन्दुरखौ खोमोरलांगोन। बेखौ हाबाफारिखौ लाग्रोगोन, बेनि उनाव ओंखाम दौनायखौ लागोन। गिबियावनो आङो रुंसारि खगेन बर'नि बिसिखौ फथा खोमोरनायखौ जागायजेननो लाबाय, जाहाथे गासिबो सिरिबाङै नायो आरो खोनासङो। बेखौनो आङो रायसनगिरि जानानै रायसनना लानाय जाबाय। गाइस बेखिनियानोमोन आरोना। ओमफ्राय आं दायो गानफब जोमफब थांनो ओंखारनाय, आं हिरिम्बायाव थांनो ओंखारदों आरोना। ओमफ्राय दा आंनि बाइकखौ आंना फंबाया लाना थांदों, ओमफ्राय बेनि थाखायनो आङो दा बाइक गैथ'वा नालाय। तो आङो जोंहानि आदैनिखौ लायथ'नो नागिरदों आरोना। तो थांनि आङो बिनो, तो बिना नायाखै मोनो ना मोना बेखौथ' मिथिलासै। तो थांनानै बिग्रोनि आरोना। तो हरोबाथ' मोजांसै। ओमफ्राय थांनायाथ' सोरजों थांगोन नोंथांमोना बेखौ आङो नुखागोन आरोना। तो आङो बिनि रुमावनो थांग्रोगोन दा जितु बाइकखौ मोनोबाथाय। ओमफ्राय रुमाव थांग्रोनानै बेनिफ्राय रुमनिफ्राय जों सानैबो थांसै बिनि रुमनिफ्राय गरेस्वरनिफ्राय आरोना। ओइ मा खबर दङ? हा नै लाबोया जानाया एकदम अबस्था गाज्रि होननांसिगोन नङा होमबा? हा ओमफ्राय माने बाइकआ आबौआ बे स्कुटि गोदान बायदों होननाया नै लाजानि आबौआ माने एकदम बोरायबाबो स्कुटि दासो सेंग्रायाव सलायनो रोङासै, ओमफ्राय बोरायनानैसो स्कुटि बायदों नैला बोरायरायनाय हख्लायबाय थायो मालाय। बेनो गारिया बे जोंहानि मादै आरोना। ओमफ्राय नै ना बेफार खालामग्रा बिसिनि आदैनि बाइकखौ लाना थांसै आङो, बेजोंनो भिडिअ बानायबाय थानोसै दिनै नामा नोंथां? नंगोन गाइस नै लाबाय बाइकआ, दिनै बेजोंनो ट्रेभेल खालामनोसै आरोना मोनानि। मा बुंनो आरो उपाय गैया। ओमफ्राय आं दायो सासेनि लावगिनि माबायाव रुमसिमहालागै थांग्रोनाय आरोना। ओमफ्राय बेनिफ्रायसो जों दा थांनोसै सानैबो जयै। ओमफ्राय आङोथ' दायो बिदि बानायलांबाय थाबा बिराद गोलाव जासिगोन ना गाइस भिडिअआ। ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन दे ने। गाज्रि मोननांला नोंथांमोना। हिरिम्बायाव जितु थांगोन नालाय जों बेरायनो, बे भिडिअखौ नोंथांमोना नेक्स्ट भिडिअसो मोनसिगोन दे गाइस। नेनानै थादो। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। बाय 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 बाय।